देखो ये खरबले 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 no आंना हाजिरा लाथ' नोंथां गुलिया बबे जायगानिया बबे जायगानि सोरखौ नेदों मा मुं खोन्थाबो खाबाला आसोल आन्दायलाबायबासो जागोन mana menurutलाय आंनि थांनाय थांखिलाय ज' बाला माबासो बुंबावबाय आसोल जागोन नालाय बे नोंना गोसथोनाया अबेनि मेमब्रां फान्थावगुरि गामिनि आयो बाला फान्थावगुरिबावसो लामाया गोसथोनाय दंखायोलै गोथौआव जामब्रगोन नोंखौ पुरा मा यो 10-20 जनसो दंखायो बेना आंनो अफारखौ जासिलायबावोसो खोन्थानायनि थाखाय थेंक्स आदा जालायबावगोन नालाय बे आंजों ओइ लाबाय माथो सुवा नाङो मा जालायखो नोंलाय टाइम जाबाय ए बेखौ नायगोनसो आं